खुलुमबाय। हेलो एवरीवन, once again वेलकम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै जोबोद इम्पर्टेन्ट खोथा जे दुलाराय बर' फरायसा आफादा हस्पिटाल आरएनबि सिभिल हस्पिटाल थांनायखौहाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल देबोरगावआव बेसरगावआव थांनायखौहाय बिथांमोना जेबो आवाज दैखाङाखै। लोगोसे हिरण्मय खाख्लारिनि थाखाय गोदानै आन्दलन खालामफिननो थाखाय बिथांमोना थियारि जादों। बे मोजां बाथ्रा, नाथाय हस्पिटालनि थाखाय जाथिनि सार्थआव खामानि मावदोंब्ला हस्पिटालनि थाखाय जेबो खोथा बुङैया जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा। नाथाय हिरण्मय खाख्लारिनि न्यायनि थाखाय नांफिननो नागिरनाया गोजोनथाव खौरां। बेयाव बाथ्राया जाहैबाय दिनै जों ट्राइबेल सुबुंफोरनो बिजेपिआ मा रोखोम सुबिदा होगासिनो दं, ना जोंखौ सोबख'गासिनो दं, ना दिनै जोंखौ ट्राइबेल हिसाबै नाख्रेबनो नागिरदों। दिनै न्याय बिसेयावबो जोंनो होआखै। जिहेथु जोंहा एलायन्सआवबो दं, बिटिसिआव सेन्ट्रेलावबो दं, नैबे स्टेटआवबो दं, अब्लाबो दि जोंखौ नाख्रेबगासिनो दं बिथांमोना बिजेपिआ, नेशनेल पार्टिया, आसाम गभर्नमेन्टआ। दा बेवहाय दिनै बिटिसिआव बिथांमोना मेजरिटि लानानै जुदि केन्डिडेट बसायनो हायोब्ला बा जोंखौ मनग्लाबनो बेसे गोबाव दंबावो, इम्पर्टेन्ट खोथाया बे। दा बेफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा नोजोर, एलायन्सनि अर्थ'आ मा? बेवहाय अपरचुनिटि दंलायलायो। दा बे अपरचुनिटिखौनो इउपिपिएल दलद नेता हकले लब'फानाय लानो रोङाखै बिथांमोना। दिनै हगारनानैसो होजोबदों। एसेबां फोथायनाय नेशनेल पार्टिनि सायाव रिजनेल पार्टिया, ओरैनो बिसिनि एम्स एन्ड अबजेक्टिभ्सआनो मनग्लाबनानै लाजोबनाय। बिटिआर जाबाय। बे बिटिआरखौ बिरोधि पलिटिकेल पार्टि हिसाबै बिपिएफआ खोथाथाय खोथा बखिबाय। इउपिपिएल बिजेपि एलायन्सनि जे हाबा मावनाय बिटिआरआव बेखौ बखिबाय बिरोधि दल हिसाबै। नाथाय दिनै रायजो राजायाथ' गेजेरनि ना। रायजो राजाया दिनै मा नुनो मोनखो? हस्पिटाल थांनाय, डिपार्टमेन्टस थांनाय, असि, एसपि, डिसिखौ बाहायनो होननाया दिनैसिमबो बाहायनो हायै। 10टा कलेजेसफोरनि खोथा, खुनु आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सेंसन जाया बेथननि। गभर्नमेन्टआ बिटिआरआवनो बानायनांगौ, बिटिआरआनो बेथन होनांगौ होननाय। बिटिआर जाखांनायनि उनाव गोबां स्कुलफ्रा, एलपि स्कुल बर'नि गामि गामि थानाय, बेफोर गासिबो बन्द' जाजोबदों। खौथि खौथि थाखानि टेन्डारखौ आउट अफ बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा मोनदों। बेफोरखौ पाब्लिकफ्रा नुगासिनो दङ, ससियेल मिडियानि गेजेरजों मिन्थिगासिनो दङ। बेखायनो फैबाय थानाय इयुनाव अख्राजों जानाय नङा। बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानानै नेशनेल पार्टिखौ बिटिसिनिफ्राय आउट। दिनै हिरण्मय खाख्लारिनि थाखाय होख्रावनाया बेसे गोबाव जाखो? दुलाराय बर' फरायसा आफादा ना दिनैसिमबो खोनायाखै? दिपेन बर' सारा एग्जामफोर होदों। गुबुनफोरनि बादि नन ट्राइबेलफोरनियाव जाथाय जानायाव दिनै मन्त्रि एमएलए जथ'नाखि दङ आसाम सरकारनिफ्राय सहाय सहयोग होबोदों, नायफैदों। नाथाय दिनै हिरण्मय खाख्लारिनि खेथ्रआव मा जाखो सासेबो दिनै कम्पेनसेसनखौ बारहोदो, मन्त्रि मनला गाहैबावा। साननानै नायदो गाइस नोंथांमोन, बारा गोबाव आङो बुंला, कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।